जोहार गे गति को तीन दो कटा वीडियो वायरल नपे बड़ाई गया आसाम हेरल ला मिट्टे वीडियो वायरल ना बड़ो को होते थे मी बार कथा मेन बढ़ती को कारण ते तीन उनको बड़ो वया को तीन एफआईआर को एम का एफआईआर एम रे तीन दबी सरी कना तीन दबी बांग वीडियो नासे क्लिप को नेल लगे अदब बुझाव ना जानानै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे फोसावनो सानदों जोङो दिनै थानायाव मोनसे एफआईआर होफैदों बे एफआईआरनि खारनानो जाबाय सासे आदिबासि नामखौ मोजाङै मिथिया बबे जायगानि बेखौ मोजाङै मिथिया बिथाङा जोंनि बर' जातिनि सोमोन्दै बहुद गाज्रि गाज्रि खोथा बुंदों माने बिसोरनि दाबि दावाफ्रा गभर्नमेन्टजोंब्लाबो बिसोरो जोंखौसो बर' जातिखौसो थांखिनानै बर' जातिनि थाखायनो माबा मोनसे जायाखै बायदि साननानै बर' जातिखौ बिसोरो गोबां गाज्रि गाज्रि खोथा बुंदों जों बेखौ खोनानानै दिनै जों थानायाव एफआईआर होबाय बे एफआईआर लिरनायनि खारनानो बेनो जोंनि जातिखौ गाज्रियै बुंनाय अपमान खालामनाय मान गैयै खालामनाय